खुलुमबाय आङो बिटिआर ओनसोलजों लोगोसे गासिबो रायजो राजाफोरनिसिम खावलायनो सानो जे सेकेन्ड फेज जि कोविड-19 बे थासारिया आसाम नाङैनो गाज्रिनिफ्राय गाज्रि जादों। भारतबर्षनि गुबुन जायगायाव जेरैबायदि गिख्रंथाव महर लादों आसामनिबो दाब दाब जायगायाव बियो बांनायनिफ्राय बांबोनो हमदों। दा बिनिखायनो आं बयखौबो खावलायनो सानो दायो जि मोनसे डाबल मिउटेन्ट कोविडनि गोदान मोनसे थासारि फैदों बेवहाय गोदान मोनसे थासारि नुजाफैदों बेवहाय जों बयबो साबधानै थानांगौ। जोङो इगनर खालामनो नाङा, गोबां समाव जोङो इगनर खालामफ्लाङो। दा बिसेसकि जोंनि गेजेरावबो गोबां पाब्लिक गेदारिं जानाय माखासे हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। दा नैबे समाव जि मोनसे गोदान महरै कोविड-19 नि थासारि फैदों बेवहाय गोबां मानसिफ्रा खस्थ' मोनदों आरो गोबाङानो जिउ जोबनो गोनां जादों। दा बेनिखायनो ससियेल डिस्टेन्सखौ जोङो मेनटेन खालामथारनांगौ आरो बयबो मास्क गाननांगौ आरो बेजों लोगोसे जोङो बयबो जोंनि जि सेनिटाइजेसन खालामनाय आखायाव जोङो सेनिटाइज खालामनाय एबा साबोनजों आखाइ सुनाय बेखौ जोङो थाबैनो खालामनांगौ आरो हानायमानि बाहेरायाव खामानि गैयाब्ला जोङो बाहेरायाव ओंखारनानै गेदारिं जालाबायियानो मोजां। बेखौ जाहाथे बयबो साबधान थायो। जायगा जायगा खोनानो मोन्दों जोंनि मानसिफ्रा गोबाङानो मास्क गाननायनिफ्राय एसे गोजानाव थानो नाजादों एबा मास्क गाननाय बायदिसिना खावलायनायफोरखौ जोङो मानिनानै सोलियाखै। बेबायदि जायोब्ला जोंनि थाखाय गोबां खहा जागोन। जोंनि ओनसोलाव मोजां हस्पिटाल गैया आरो अक्सिजेन बायदिसिनानि सुबिदाफ्राबो जोबोद खम। दा बांद्राय जायोबा जोंनि बेरामा जुदि बांद्राय जायोब्ला अब्ला आसाम नाङैनो बेवहाय गोबां मोनसे गाज्रि थासारि फैगोन। दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों जे बयबो सांग्रां जानांगौ आरो जिखिनि कोविड प्रट'कल फोसावनाय जादों बेखौ बयबो जाहाथे मानिनानै सोलियो आं बेखौ बयखौबो खावलायदों।